गोरलै जागोन। जागोन दे जागोन। दे होमबालाय दोननोसै। आयो माथो बानलु बेदांसो। है थाखोमानांगोनहाय। आयो आंखौ नुबाय नामासै बेलाय? थाखोमानिहाय। जाम्बिना जाम्बि इसिबां जाम्बि खर' नुजालायनाय थाखोमायो नामा? आच्छा उदैया गाज्रि जालायबाय नामा नोंनालाय? नै बाला नुबाय नामासै आंखौलाय? ना फनावसो रायलायदोंथाय? नोंसानि न'आव टयलेट गैया नामा? बेनिखायनो जेब्लाबो माइ बारि बबेबा अन्थाइनि आन्दोआव खिबाय थायो नों? आयो माथो आंखौसो बुंदोंहाय बेलाय फाग्लाया। बानलु खेबजाङा दा माबा मिबिसो आंखौ खेबजां बुंलायगोन बियो। मा सिख्ला मानसि जानानै जेराव मेराव खिबाय थायो नोंलाय? जायगाखौनो नागिरना मोनाखै ना मा जाखो? ओइ बानलु बेदां आं खियाखै दे। होमबालाय बे अन्थाइनि आन्दोआव मा मोनदों नोंलाय? जेब्लाबो नोंखौ लोगो मोनबानो नोंनि खिनाय हासुनायल' खोनाबाय थायो आं। एसेबो मेनार गैया नामा नोंहा? न'आव मा फायखाना गंसेखौनो लुनानै लानो हाया नामा नोंसा? बानलु खेबजाङा दा माजों दुखिया होनलायगोन बाला। मा एसे लाजि फोनांनो हायोबा बेलाय? ओइ बानलु बेदां बिदि नङा माथो। आं ओरैनोसो थाखुमादों दा अन्थायावलाय। मानो थाखुमानांगौ नों अन्थायाव? आंलाय नोंखौ नुनानैसो थाखुमादों दा। आंलाय नोंखौलाय मा खालामगोन? जागोन ना मागोन? नों बायदिसिना बुंथारोबा ओंखायनो नोंखौ नुबानो थाखुमानांगौ जायो। आच्छा बिदिब्ला नों माबा मोनसे दाय मावदों? बुं मा दाय मावदों आंनि? आंलाय मा दाय मावनो? जेबो दाय मावाखै मा। लामाया आं थांनोसै। जोंहा दावराव ओंखाम गोरलै जागोन। नोंनि लामाखौ हमथादों ना मादों आंलाय? होमबाबो एसे आरोबाव जिङाव थाहाय मा। आसलथे आं नोंखौ जागोन ना मागोन दुलुर? ना माबाफोर लाखुमादों आंनिफ्राय? बुं मा लाखुमादों? आं जेबो लाखुमायाखैनो। आंलाय मा लाखुमानांगौ दे? होमबालाय माखौथो गिदों नोंलाय? आं जेबो गियाखै। ओरैनोबा जोंहा ओंखाम गोरलै जानांगौ दिनै। नोंबो जानोबा फै जोंहानाव। दाय जोंलारिबो फैगोन। मा? जोंलारि फैगोन? जापाननिफ्राय जोंलारिया दिनै मोनफैगोन। दा गुवाहाटियाव मोनफैबाय खोमा। नोंनो सोर खोन्थाखो? आं दासो जोंलारिजों रायलायदों। आच्छा। होमबा आं थांनोसै दे। आच्छा जोंलारिया जापाननिफ्राय फैदों होमबा। मानि थाखाय फैदों बेलाय हाखु दाखुलाय? बेथ' जापाननिफ्राय फैनो गोनां खोथा गैयामोन। आंहालाय मा? जोंलारियालाय फैयो फैया आंहालाय मा नांजादों? जेसेबांनि बेनि मुंखौ लाया सानो एसेबांनो बेनि मुङा हारसिंनो आंनि खोमा सेराव रिंखांफैबाय थायो। जोंलारि। आसलथे मा मुहुनि दं नोंनि मुङाव? जेब्लाबो माबा मोनसे नङा माबा मोनसे जाहोनाव नोंनि मुङा आंनि खोमायाव रिंखांफैबाय थायो। माबा मोनसे खालामनांसिगोन आं गावखौनो। आइला जामाइला आंखौसो बर' रायजोफोरा आंखौसो सेबगासिनो आंखौसो हमगासिनो। जेन एसटिखौ आंसो जासिदों आरो एसटिखौ जासिदों गुबुना। हारिनि खामानिखौ लानानै बेले बेजे मावदों गुबुना। बेनिफ्राय दायथ'आ आंनिसो जाबाय होनबा नैबे अमा राजानिसो। आंलाय गेजेरनि अमा खर' पार्टिसो दा। ना आं इउपिपिएलनि ना बिपिएफनि। मा खालामबा मोजां जागोनब्रा? मा खालामनानै आङो रायजो राजाफोरखौ गावनि फारसे लाबोनो हाबावगोनब्रा? रायजो राजाफोरखौ गावनि फारसे लाबोनानै एसटिखौ बन्द खालामनायाव जुदि आङो गसंथायो होमबाथ' आंनि मासिया थाखानाय नंखायालै। आरो मासि गैयाबा आं बर' हारिखौ माबोरै दैदेनगोन? फारसेथिं मासिखौबो जिंगासिनांगौ, फारसेथिं बर' हारिनि सापर्टबो मोनाबा बिसोरखौबो सापर्ट खालामनो हायाबा आंलाय बे मासियाव जिरायनानै माथो खालामबाय थाबावनोब्रा? है सानबाबो सानख'नो हालालै। मा मोनफैलायखो नोंहालाय? खोथा गैया बाथ्रा गैया बिदि एपइन्टमेन्ट लायालासिनो फैगोन नामा नों? आं सिगाङावनो एपइन्टमेन्ट लाखादों आफा। नों न'आव थाबाबो बायदिसिना बुंबाय थायोना, खोथाफोरखौ फिदिंबाय थायो, बेनिखायनो एपइन्टमेन्ट लाखादों आंहा सप्तासेनि सिगांनो। आच्छा आंलाय माथो मिथिया? बेफोरखौ बादो आफा। मा सानखो नों आफा? मा सानखो? एसटि होबथानायखौ लानानै मा सानखो? बेखौसो रायलायनो फैदों होनबा नोङो? बेलेग माबाफोर प्रब्लेम जादोंबा बुं, आंनाव सम गैया। मा बेलेग खोथा थाबावनांगौलै आफा? मानि आफा? बे अफिसाव आं नोंनि आफा नङाथ'। आंखौ सार होननानै बुं, सार। बिदिबाथ' बिराद मोजांनि बाथ्रा। मानगोनां सार, जोंनि एसटि होबथानायखौ नोंथाङा मा बुङो? आं हले अमा राजानि फिसाला होननानै बयजोंबो बखिजादों मिथिबाय। नोंसोर नोमफाखौ माने जेबो बुङाखै होननानै। बेनिखायनो आं नोंनि फिसाला हिसाबै फैखायाखै। एसटि होबथानायखौ माबा माबि बुंनानै हो आफा। नों जेबो मिथियालै एमाव बेटा। जानला माला बुंसननो होनबानो हाया। दा जुदि आङो एसटिनि एगेन्सै माबा मोनसे बुंगोन, पलिटिकेल आंना इमपेक्ट गोग्लैगोन ना। आरो मासिनिफ्रायबो जुदि आङो गावखौनो गोजानाव दोनगोन होनबा बर' हारिखौ सोर लिड खालामगोन? आंनि जायगाखौ मालायसो आवग्रिगोन। बेनिखायनो बिथिंबो जाया बिथिं बियो जाया जानानै दं। बेफोर गासिबो पलिटिकेल सोलिगासिनो मिथिबाय। बेफोरखौ मिथियालै आफा। नों जुदि जेबो खालामनो हाथाराबा नों मासिखौनो गारदोलै। आं जुदि मासिखौ गारो होमब्ला आंनि मासियाव सोरबा नन एसटियासो जिरायफैगोन।
आरो सोरबा एसटियानो जिरायोबा इसोरबा जोंखौबा सापर्ट खालामगोन ना खालामा, जोंनि हारिनि मा खोथा सानगोन ना साना। बेनिखायनो हारिनि खोथा साननानैनो गेजेरावनो दंब्रा, गेजेरावनो। बेफोर खोथाखौ नों जेबो मिथिया। थां थां न'आव थां, न'आव थां। बेफोरखौ जों जेबो मिथियालै मुथुथे एसटिया मालायनो होनो मोननाय नङा आरो। आं होयो नामा? आं होयो। नोंखौ मिथिखादोंब्रा नों होआ होननानै, होमबाबो खुगाखौथ' ब्लां सिनायोना आफा होननानै। आरे आं बुंखाबायना, पलिटिकेलाव जानला मानला बुंसन बुंफ्राव खालामजाया। जा मावनांगौ आं मावगोन। थां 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 न'आव थां। आफा नों जुदि जेबो होनथाराबा आं हले थफिरामनि जांख्रिखां हान्जायावसो हाबहैगोनलै। मा जांख्रिखां? थफिरामा जांख्रिखां आफाद दादों बेवहाय हाबहैगोन आं। मा आफाद बेखौ आंनाव सोंबाय थानाङा, गावबागाव नागिरनानै ला। साला आंहासो जारला जाबायना, बिथिंबो जाया बिथिंबो जाया। जियानो हक, खायदा बोराय बाहायनानै गेजेरावनो थागोन आं। बर'फोरजोंबो गाज्रि जाया, गुबुन हारिजोंबो गाज्रि जानानै थाया। बेनि थाखाय खायदा बोराय बाहायनोसै। हेलौ, औ आयै, आं गुवाहाटियाव सफैबाय। आं न' फारसे थांगासिनो दङ। जेबो सिन्था खालामनाङा नोंसोरो। आं थाबैनो सहैगासिनो दं। आं बासजों थांगोन दे, जेबो सिन्था खालामनाङा। हेलौ जोंलारि, नों जोंलारियानो नङा होनलाय? माला फैखो नों जापाननिफ्राय? आं दासो सफैदों। नंगौ नामा? दालाय नोंलाय न'आव माजों थांगोन? बासजों थांगोन आं। आइसबिटिसिम थांनो थाखाय अट' नेगासिनो। बिदिब्ला नों आइसबिटिनिफ्राय बासजों थांगोन? औ। बासजोंलाय मानो थांबावनांगौ जाखो? फै आंजोंनो। नोंजों? औ, आंजोंनो थौदो। एग्रिकालसार इउनिभारसिटियाव मोनसे खामानि दंमोन आंहा गुवाहाटियाव। बेनिखायनो न' फारसे थांनो नागिरखादोंमोन आंबो। नोंखौ लोगो मोनबाय, मोजाङानो जाबाय। सानैबो थांनोसै थौदो। फैदो। माखौथो नायबाय थाबावखो? थेंक इउ सिखिरि। थेंक इउखौ उनाव होनबाय था। फै गारि सिङाव। फावगालि, बेफोरखौ आं मा खोनादों? मानो आंनो जेबो खोन्थायाखैमोन नोंलाय? मा खोथा आयै? मा खोथासो होननानै बुंबावदों नों? मानो खोथाफोरखौ लाखुमायो नोङो फावगालि? माथो एन्टनिय'आ आस्थाम सोनायखौ फिरायफिनबायबालाय नोंनो? बे एन्टनिय'आ गाव गोसो जाबानो आस्थाम सोगोन, गाव गोसो जाबानो नागारगोन, गावनि बायदिल' जाजानो लुबैथारो माथो। आयै, बेवहाय एन्टनिय'नि जेबो दाय गैया। होमबालाय मानोथो मोजाङै बुंफोरना होआखै? माथो जोंलारिजोंसो गोसो थोलायोनो? बेफोर खोथाखौ आंनो मानो खोन्थायाखैमोन नोंलाय? बेफोर खोथाखौ ना नों मिथियामोन? आयै, आङो एन्टनिय' आरो जोंलारिनि मोजां मोननायखौ जेबो मिथियामोन। उनावसो मिथिदों आं। माला मिथिनाय? जेब्ला एन्टनिय'आ कार एक्सिडेन्ट जादों अब्ला। ए, होमबानो मिथिदों, होमबाबो आंनो खोन्थायाखै नोङो? आयै, आंखौ निमाहा हो। आं मा होननानै खोन्थानो सानबाय। आरो एन्टनिय'आ जुदि जोंलारिखौ गोसो थोयोबा बिसोर सानैयानो हाबा लाथों होननानै आं सानबाय आयै। मोजां, मालायनि गेजेराव हाबनोबो नाङा। अब्लाबो आंनो खोन्थायालासिनो थाना, मिथिबाय? आरो गोसोखौ दुखु खालामनानै थाबाय थानाङा। माखासे खोथाफोरखौ खोन्थानांगौबो। मालानिफ्राय जेबो खोथायालासिनो थाग्रा जाखो नोंलाय? मोदोमाव देहायाव माबा मोनसे आघात मोनबानो आयै आयै होननानै खोन्थाबाया? दिनै इसिबां गिदिर खोथाफोरखौ लाखुमाग्रा जाबाय। आंनोथ' खोन्थानो हायोना? एबारनिफ्राय बेफोरबायदि खोन्थायालासिनो थानाङा, मिथिबाय? जागोन दे आयै। फावगालि, नोंनि नोमाया नोंसोरजों जेब्लाबो दं। बाथ्रा लाखुमालि दा खालाम दे। मालाबा गिदिर खैफोद आफोद जायोब्ला सोर नोंसोरखौ रैखा खालामगोन? बिमा बिफायासो खालामगोन ना? बेनिखायनो माखासे खोथाफोरखौ लाखुमानाङा दे। खोथाखौ खोन्थानांगौ। आरो एसेबां दिननिफ्राय लाखुमानानै दोनबाय नोङो। दिनैनिफ्राय बिदि दा खालाम आरो गोसोफोरखौ बांद्राय हगारनानै दाला। बेफोरबायदियालाय जाखायो जिउआव। गासैबो बुस्थुआ जों साननाय बायदि जाजोबा, मिथिबायना? माबेबा मोनसे बुस्थुखौ मोननोबा माबेबा मोनसेया खहा जायो। गासैबो बुस्थुआ जों लुबैनाय बायदि जाजोबा। बेनिखायनो दिनैनिफ्राय नोङो बेफोरबायदि हारसिं थागोमालाबायनानै दुखु खालामबाय थानाङा, मिथिबाय? जागोन दे आयै। औ, साहा फुदुंनो हैनि आं सासेखौ। जोंलारि, हरखाबनो नों जापाननिफ्राय फैबाय। माबाफोर जाहोन दं नामा? पार्सनेल जेबो जाहोन गैया। नाथाय हारिनि खोथा साननानै एसे दुखु मोनदों। मैया जालांनाय जाथायखौ नुना। जुदि जों गावनि मोन्थाइखौ गुबुननो होमारनाङोब्ला अब्ला एसेबां हर सान फरायनानैबाबो जेबो लाबानो थानाय नङा बायदि नुहुरदों। जिबायदि गोरों गोराफ्रा गिदिरफ्रा बुंदों जेबो जानाय नङा होननानै, खहा जायालासेनोथ' थानाय नङा। आं पलिटिकेलनि सोमोन्दै बारा मिथिया। अब्लाबो बेखौ आं जोबोद मोजाङैनो मिथिगौ। जोंनि बर'फोरा गोबां जुजिबायानो थानांगोन। आरो दा जायफोरा एसटि बिदों बिसोरनो होथारोबा जोंहा गोबां खहा दं। बेखौ आं मिथिगौ। नाथाय बेफोर मानि थाखाय मा जादों बेखौ आं गुवारै मिथिया। अब्लाबो हारिखौ अलखद जानायखौ आंबो लुबैया। बेनोथ' गोसोआ बोरैबा गाबखांनाय मोनदों। बेनिखायनो हरखाबनो जापाननिफ्राय फैबाय आं। आं जेबोथ' खालामनो हाया, अब्लाबो अलखद समाव जान्जि खाफ्रानानै ओंखारफानोबो आं एसेबो गिया। बेनिखायनो फैथारबाय आं। नायनोसै समा मा खालामो। जेब्ला थासारिया गाज्रि जाथारमारो माने जाबायानो। बेनोथ'। अब्ला आंबो फावसायनोबो नाङा। गोदोबो गोबां बार बर' हिनजावफ्राबो खस्थ' मोनबोबाय। हौवाफोराबो गोबां साजा होबाय। दाबायदियाव जुदि जों एसेबां खस्थ' खालामसेयावबो गुबुननो गावनि मोन्थाइखौ होनाङो, बेनिफ्राय आरो दुखुनांथावसिन, गिथावनासिन मा दंबावो? बेनोथ'। आच्छा जोंलारि, गामिया सफैबाय। नोंसानि न'आव आंखौ लांफागोन ना? मानो लांफाया जानो? लांफागोन।
दे होमबालाय मोजाङानो जाबाय। हेलौ लोगोफोर, दुखु फोरमायनाय थाबाय। दिनै भिडिअखौ गुसुं लाबोनाय जाबाय, गाबोन गोलाव लाबोनो नाजागोन। दासान्दि सानाबो गुसुं जादों आरो भिडिअ लाबोनायाबो गेजेराव लाबोनो हायै जागासिनो दङ, गोबां पार्सनेल खामानिनि थाखाय। आसा खालामो नोंथांमोना रागा जोङोब्लाबो एसेबाबो बुजिगोन आरो जों नोंथांमोना लुबैनाय बायदिनो जों फैगासिनो दङ। दे होमबालाय।